माखासे बेयावनो जोंनि बायबारिनिफ्राय नुजानो हानाय नुजाथिफैनो हानाय बिथांमोन गोजोन्थों लोगोफोर दै दिनै बे समाव नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोलायबाय मानो होननानै बुङोबा दिनै आङो नैबे मोनसे जायगायाव दंफैयो आरोखि बल खेला जागासिनो दं नैबे जायगायाव माने गेलेगासिनो दं आरोखि नोंथांमोना आं देखायलांनो सानदों दिनैहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय नायलाङोबा मिथिजोबगोन आरोखि ना ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ आं बुंहरनो सानदों रायजोफोर आरो आंनि फलोवार लोगो नोंथांमोन माने दाख्लैहाय आङो सासे बिहारिनि भिडिअ होदोंमोन आरोखि ना बे भिडिअआव गोबां मानसिफ्रा अनेक रोखोमनि खोथा बुंहरदों माबादों आरोखि ना जेखिजाया आं गेजेरावनो बुंहरनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव आं मिथिहरनो सानदों आरोखि दा बुंनो थाङोबा माने जोंनि बे लकेल एरियानि माखासे सुबुंफ्रानो बिसोरखौ बेबायदि बुंनो साहस होदों होननानै बुंनो हायो आरोखि ना मानो होननानै बुङोबा जोंनि माखासे मानसिफ्रानो बिसोरजों सापर्ट खालामो आरोखि दा बिनि थाखायसो बिसोरो बिराद साहस जायो आरोखि ना दा बिसोरखौ माने एसे गाहायाव लाबोनोब्ला माने दमनाव दोननोब्ला जोङो खौसे जानांगोन खौसे जानानै खोथाखौ बुंनांगोन होमबासो बिसोरो डाउनाव फैगोन आरोखि ना नङाबा बिसोरो डाउनाव फैया आरोखि मानो होननानै बुङोबा जोंनि बे लकेल माखासे सुबुंफ्रानो माने सापर्ट खालामनानै बिसोरखौ गोजौआव थिखाङो बिनि थाखायनो बिराद गिदिर गिदिर आवाज होनो बोलो मोनो आरोखि ना दा जेखि जाया लोगोफोर नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आं दिनै नैबे मोनसे जायगायाव फैदों आरोखि ना सालबारि जायगा बहाय बल खेला जागासिनो दङ नोंथांमोना इन्टारेस्ट दङबा बा इन्टारेस्ट मोनोबा आरोखि ना नायलांनो हागोन आं भिडिअखौ देखायलांगासिनो दै नैबेलाय नैबाव बे जायगायावनो आरोखि बल खेला नायना गोसो होजोबथारदों नामा ना बबेनि खेलायालाय हय खेला दा कनफालेर दंगाव फारसेस दंगाव ए दे बिराद गोसो होनानै नायलागासिनो दङ नै मानसिफ्रा बल खेलालै सालबारियाव ना दा हाय नै ट्रफिया नायदिनि एसे नैबेलाय नै बे खेलाया जादों जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव सालबारि होननाय गामियाव जागासिनो दं रायजोफोर ओमफ्राय बिनि खेलाया जाबाय सबहाइझार vcdc नि आन्दाराव थानाय सालबारि गामि बियो ओमफ्राय vcdc नि आन्दारावनो जादों चिरां जिल्लायाव दा नोंथांमोना जायहा नायनो गोसो इन्टारेस्ट दं भिडिअखौ नायलांबाय था आं देखायलांगासिनो दङ बे खेलाया बड'लेण्ड CEM CUP लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोननि सिगाङाव फुल भिडिअखौ होगोन बल खेला नायगासिनो दं दै जोङो नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय आं देखायलांगासिनो गोलोमनाया अयथासार गोलोमनायलै बिराद गोलोमो गरमथार ओमफ्राय बिदियाव बल जोनांगौबाबो मामुलि नङा बिराद खस्थ' जायो नै बल जोग्राफ्रा बहाय रेडि जाफैबाय आरोखि नैबेलाय नै नायलांबाय थानो हागोन आं देखायलांगासिनो दङ जोबथारजासे Ken, 7, 15.
Jersey number 16. Best Lia, kanya mo